हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव दा लोगोफोर ग्रेड 4 एग्जाम डायरेक्ट रिक्रुटमेन्टनि बागै एबा एसएलआरसिनि बागै बेयाव सावरायगोन आरो लोगोसे सिलेबास सिलेक्शन प्रसेस पोस्टार दंमोन 13300 एडमिट माब्ला मोनगोन एग्जाम डेटआ चेन्ज जाबाय नामा दा बिनि सायाव गासैबो डिटेल्सखौ लाना फैदों आरो लोगोसे जायफ्रा चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखैमोन बड जब इनफो यूट्यूब चेनेलाव खालामना लानो हागोन बेबायदि नोंथांमोना जबनि आपडेटखौ मोननो दा गोबाव खालामा जों थांसे फैदो सर्ट प्रसेसआव नायगोन अफिशियल साइटआव थांनानै जोङो सिलेक्शन प्रसेस आरो एग्जाम डेटखौबो जों बेयाव नायगोन दाय लोगोफोर जों फैबाय अफिशियल साइटआव सेबानियाव बेयाव फैनानै नोंथांमोना जेब्लायबो आपडेट नायनो हागोन आरो एडमिट बेनिफ्राय नोंथांमोनाहाय डाउनलड खालामना लानो हागोन दा साननैसो गोबां पार्सनेल डिउटिनि थाखाय भिडिअ सिलेक्ट जागोन लोगोफोर आं सिगांनो नोंथांमोननो खिथाखादोंमोन बिजि जाबाय होननानै स' बिनिफ्राय जोङो थांसै दानि डिटेल्सखौ नायनोसै जों माब्रै जों एग्जाम लिरनांगोन एन्ड सिलेक्शन प्रसेसा बोरै जागोन ग्रेड 4 हिसाबै क्लास 8 फार्स्ट बेनिफ्राय 10 फार्स्ट लेभेलाव दा बिदिब्ला लोगोफोर बे जाबाय सिगांनि नटिसमोन बेयाव बुंदों गासिबो डेटआ सेमान थागोन लोगोफोर 21 आगस्टआवनो जागोन क्लास 10 फार्स्ट 8 फार्स्ट लेभेला जास्ट नोंथांमोननि टाइमावल' चेन्ज जादों दा नोंथांमोननि 10 फार्स्ट लेभेलनि एग्जामा फुङाव जासिगोन बेनिफ्राय 8 फार्स्ट लेभेलनि एग्जामा बेलासियाव जासिगोन जास्ट टाइमावल' चेन्ज जादों लोगोफोर बाखि गासैबो सेम थागोन जास्ट फुंनि एग्जामा बेलासियाव जासिगोन आरो बेलासिनि एग्जामा फुङाव जासिगोन अके 10 फार्स्ट लेभेला नोंथांमोना फुङाव जासिगोन 8 फार्स्ट लेभेला बेलासियाव जासिगोन एबा 10 AM बेनिफ्राय 2 PM दङ टाइमा नोंथांमोना बेखौ नायना लादो आरो साबजेक्ट दा साबजेक्टआ गासैबो सेम थागोन नोंथांमोना एसेबो चेन्ज जायाखै गासैबो साबजेक्टआ नोंथांमोना सेम थागोन बेनो जाबाय इंलिश ससियेल स्टाडिज मेथ्स दङ जिके दङ मेन्टेल एबिलिटि एन्ड लजिकेल रिजनिं मोननैबो सेम सिलेबास नोंथांमोना क्लास 8 फार्स्ट लेभेलनिफ्राय 10 फार्स्ट लेभेलनि नोंथांमोना फरायबानो जाबाय हायोब्ला नोंथांमोना गासैखौबो फराय जाहाथे नोंथांमोनाथ' मिथिखागौ जे एग्जाम लिरोबा मोनसेल' बिजाब फरायनानै पास जाया होननानै गासैखौबो नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन दा सिलेबास फकास खालामनांगोन अब्लासो एग्जामावहाय नोंथांमोना साक्सेस जानो हायो आरो नोंथांमोना कुइसनखौहाय एटेम्प्ट खालामनो हायो अके दा जायखिजाया जेसेबां हागौ नोंथांमोना बुक्स कालेक्सन खालामना ला जाहाथे कमन गोलैयोबा नोंथांमोना लोगो एटेम्प्ट खालामनानै नोंथांमोना नाम्बारखौ मोननो हायो आरो काट अफ थांनानै नोंथांमोना स्किल टेस्टआव थांनो हायो दा स्किल टेस्टआव लांगोन 1:2 अनलि मोनसे पस्टआव सानैल' मानसिखौ लांनाय जागोन एबा केन्डिडेटखौ लांनाय जागोन बेखायनो मोजां लानांगोन एग्जामा 135 टा कुइसन फैगोन आरो लोगोसे 120 मिनिट्स एबा 2 घन्टा एग्जाम लिरनो मोनगोन आरो बेयाव नेगेटिभ गैया मोनसे हाबानो 1 नाम्बार मोननाय जागोन लोगोफोर दा बेयाव नेगेटिभ गैया नालाय बेखायनो काट अफआ गोजौ थाङो 135 नोंथांमोना माल्टिपल चॉइस टाइपनि कुइसन मोनगोन आरो 120 मिनिट्स एबा 2 घन्टा अके से नाम्बार मोनगोन मोनसे हाबानो दा बेनि सोमोन्दै लोगोफोर लेटेस्ट आपडेटआ जे ग्रेड 4 हिसाबै सिलेक्शन प्रसेसआ बेनिफ्राय ग्रेड 3 खौबो नोंथांमोना एक्सट्रा भिडिअ खालामगोन जाहाथे गासैबो नोंथांमोना क्लियार जायो